তিনি sini hasteni মুখ্যমন্ত্রী বিপ্লব কুমার দেব sini dofani je teiphang hodakra समाज प्रतिहनि जे खनजागो बरंनो नुंखा नंगै कगलाम सानानि बागै नुंखा बाहायके सिनि गामि आमसाइनि इकोनॉमी तै सोशल इकोनॉमी तै कालचाराल डेभलपमेंट खाय खायमान आबनो तैनो मूलत र कगलामखा এবং খুব सराय के প্রায় 4 ঘন্টাनि একটা कगलामखा प्रत्येकटा सोसाइटिनि न जे रिप्रेजेंट खायनाय आदं रक बरफ गंनि कग नारखा डिमान्ड नारखा এবং बेबांनो सुक्रुबुई सिनि गरम गोनां मुख्यमंत्री बिप्लब देब बाबु खानाका बेलेखानो सक्सेसफुल कायसा मिटिं खानहैमानो सिनियाव हास्तेबो अबा একটা ঐতিহাসিক মুহূর্ত তাম হনমালে রাজন্য আমল সেই মহারাজা বীর বিক্রমনি আমল অবহাই समाजनि जे अकरा चाक्रानो नंगै समाजनो बाहायके डेभलपमेंट खायनाय आबुन तै कगलाम खायमानि साना थांगांखाय आबो हायनो कायसा तिनि कगलाम संजाजाखा बेलेखानो खासांमा मांखा सिनि अनेक गोबां मानो सिनि मानथाय मुचुंमा रंनो सों साकलायगा आंखाय बो कमिटमेन्ट खायका जे बेबाक जे सिनि सानमुं दंमानि बेबाक जे बिनि केपासिटिनि बिसिं सातदनि बिसिं बो चेष्टा खायनाय এবং जोंबो आशाबादि जे आबो फुलफिलमेन्ट खायनो सरका बुमो थारिं सफैका अंतै बुमो जोंखाय आंखाय त्रिपुर क्षत्रिय समाजनि जेनेरेल सेक्रेटारि मनोज देब बर्मा क्षत्रिय समाजनिनो आं बरबो रिप्रेजेंट खायो ओंखाय आबहायनो विभिन्न दफानि दफाफोरा बरफ फैका ओंखाय जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि त्रिपुरा जे हास्तेनि मुख्यमंत्री जों हामबाय आफारो ओंखाय जे दफानि अन्न पान्दानि बिसिंथै जोंथै अन्न सोसाइटिनि जे दफाफोरा रंबाय मालायनि सुजुं এবং বরণ जों हामबाय आफारो